सानसेखालिनि बाथ्रा माखासे साइन्टिस्टफ्रा लोगो नांनानै मोनसे बिराद इन्टारेस्टिं एक्सपेरिमेन्ट खालामदोंमोन। बे एक्सपेरिमेन्टाव मोनसे गिदिर फानजारि लायो। बे फानजारियाव माबा मोख्रा दोनो। बे मोख्राफोरनि गेजेरावनो गंसे जांख्ला आरो गोजौआव माखासे थालिरफोर खाथानानै दोनो। मोख्राया जेब्लानो थालिरखौ हाननो जांख्ला गोजौआव गाखोयो, गोजौनिफ्राय साइन्टिस्टफ्रा गुसु दै सारनानै हरो। बेखौ नुनानै मोख्राया गाहायाव ओंखारो। जेब्लानो गाहायाव मोनफैयो, गोजौनिफ्राय दै सारना होनायखौ बन्द खालामो। दानिया आरोबाव मासे मोख्राया गोजौआव गाखोयो। बेबो जेब्लानो गोजौआव गाखोयो, गोजौनिफ्राय गुसु दै सारनानै हरो। जेब्लानो गुसु दै मोनो, गाहायाव ओंखारो आरो जेब्लानो गाहायाव मोनफैयो, गोजौनिफ्राय दै सारना हरनाया बन्द। बेखौ नुनानै मोख्राफ्रा सानबाय जे जांख्लानि गोजौआव गाखोनो हामा। गोजौआव गाखोब्लाथाय गोजौनिफ्राय दै गोग्लैबोयो। माखासे मोख्राफ्राथ' जांख्लायाव गाखोनो ट्राइखौनो खालामासै। माबा मोख्राफोरनि गेजेराव मासे मोख्राखौ फानजारिनि बाहेरायाव दोननानै बिनि जायगायाव गोदान मासे मोख्रा लाबोयो। बे मोख्रानि थाखाय बे फानजारिया गोदानमोन। बे फानजारिनि सिङाव मा काहानि जालांखो, मा जाथाय जालांखो, बेनि बागै बे मोख्राया जेबो मिथियामोन। दानिया जेब्ला गोदान मोख्राया थालिरखौ नुनानै जांख्लायाव गाखोयो, बे बाराव साइन्टिस्टफ्रा गोजौनिफ्राय गुसु दै हरा। गुसु दै हरनायखौ बन्द खालामो। थेवब्लाबो जेब्लानो गोदान मोख्राया गोजौआव गाखोयो, अब्ला माखासे माब्रै आद्रा थानाय मोख्राफोरा बेखौ हमना लाबोनानै गाहायाव बोख्लायो, ओरैबायदि बुयो। गोदान मोख्राखौ मिथिया बेखौ मानो बुदों, बेखौ मानि थाखाय गोजौआव गाखोनो होआखै। दानिया बिबो मा साननानै लाखो, गोजौआव गाखोब्लाथाय बुजायो, जांख्लानि गोजौआव गाखोनो हामा आरो मालायखौबो जांख्लानि गोजौआव गाखोनो होनाङा। दानिया माब्रै गोजाम मोख्राफोरनि गेजेराव मासेखौ फानजारिनि बाहेरायाव दोननानै बिनि जायगायाव गोदान मासे मोख्रा लाबोयो। बे गोदान मोख्रानि थाखायबो बे फानजारिया बिराद गोदानमोन। बेनि सिङाव मा काहानि जादोंमोन बियो जेबो मिथियामोन। बेनिखायनो जेब्लानो थालिरखौ नुयो, बियो गोजौआव गाखोयो। बे बारावबो साइन्टिस्टफ्रा गोजौनिफ्राय दै हरनायखौ बन्द खालामो। थेवब्लाबो आद्रा थानाय मोख्राफोरा बेखौ बोख्लायनानै गाहायाव ओरैबायदि बुयो। आरो बेबो मिथिया जे बेखौ मानो बुदों, मानि थाखाय जांख्लायाव गाखोनो होआखै। थेवब्लाबो नाथाय मा साननानै लाखो, जांख्लायाव गाखोनो हामा, जांख्लायाव गाखोब्लाथाय बुजायो आरो मालायखौबो जांख्लायाव गाखोनो होनाङा। थिग बेबायदिनो माथाम आद्रा थानाय गोजाम मोख्राफोरखौ माफा फानजारिनि बाहेरायाव दोनो आरो बिनि जायगायाव माफा गोदान मोख्रा लाबोयो। माबा गोदान मोख्राफोरनि थाखाय बे फानजारिया बिराद गोदानमोन। मानोना बिसोरो गावसोरनो मिथियामोन जे बिसोरखौ मानि थाखाय जांख्ला गोजौआव गाखोहोआ। नाथाय थेवब्लाबो बिसोरो साननानै लाबाय जे जांख्ला गोजौआव गाखोनो हामा, जांख्ला गोजौआव गाखोबा बुजायो आरो मालायखौबो गाखोहोनो हामा। जेरावखि गोसो जायोब्ला बिसोरो दा जांख्लाया गोजौआव गाखोनानै फिथाइखौ हाननानै आरामसे राननानै जानो हाबायमोन। थिग बेबायदिनो जों मानसिफोरजोंबो जायो। गोबां बोसोर सिगां माखासे खामानि मावबोदोंमोन। बे खामानिखौनो जों दासिमबो मिथियालासे, गुबै जाहोनखौ मिथियालासे, जे बेखौ मानो खामानि मावो, बेखौ मानि थाखाय मावनाय जायो, बेखौ मिथियालासे जों ओरैनो मिथिया हसिया सोंथि सोङालासे, कुइसन खालामालासे खालिबोल' फल' खालामलांबाय थायो।